आबसुनि दैदेनगिरि जानाय समाव खुथार खुथार गाबै गाबै बै बे आबसुनि फ्लेग माने खुन्थियाखौ हमख्रबनानै गाबनानै बोजबदों। आं दिनै नोंखौ गारनो सानाखैमोन, आं दिनै नोंजोंनो दंमोन, नाथाय रायजो राजाफोरनि खावलायनायाव सिटुएसना आंखौ पलिटिक्स एबा राजखान्थियाव आंखौ हाबनो थाखाय खावलायबाय। सासे दुथां आखुनि थाखाय सासे खुलुमबाय जोंनि बर' हारिनि मानगोनां जोंनि बर' हारिनि आदै मादै आदा बाजै फंबाय बिनानावमोन, लोगोसे जोंनि बर' हारिनि आंनि बिएम सोदोब चेनेलखौ नायग्रा रायजो राजा नोंथांमोन। गोबां पइन्ट दं मानगोनां मानदों हाग्रामा महरनि सायाव, नाथाय नैबे मोनसे पइन्टखौ आङो प्रमद बर' सारनि सायावहाय गोबां मानसिफ्रा भिडिअ क्लिप्स होनायखौ नुबाय थादों। बेनो जाबाय बिथांनि माखासे मुभमेन्ट समाव बाथ्रा बुंनाय। बे मुभमेन्ट समाव बाथ्रा बुंनायनि माखासे खेंफोरथिखौ आं होनो सानदों। थाउजेन्ड्स अफ पिपल, थाउजेन्ड्स अफ बड' इन्टेलेक्चुयेल लिडार्स, थाउजेन्ड्स अफ लिडार्स माने गासै अर्गानाइजेशननि दैदेनगिरिफ्रा बिथांखौ आर'जलाइ होदोंमोन। बिथाङा सासे बर' हारिनि सुख दुखु नायगिरि आरो बर' हारिनि गांनाय उखैनायखौ नायगिरि, बर' हारिनि समस्याखौ सोदांनो थाखाय नाजाग्रा, बर' हारिनि थामोनथा मोनथाइफोरखौ मोननो थाखाय नाजाग्रा, थैथां खामानि मावबोग्रा सासे बर' हारिनि गोजोन दैदेनगिरि आरो लोगोसे सासे गाहाय दैदेनगिरि, जाय जोंनि समाजखौ मोजां गोग्गो आरो गोजौसिम लांनो थाखाय बिथाङा गोबां समनिफ्राय नाजाबोदों। दा बे नाजाबाय थानायाव बिथांनि बड'लेण्ड मुभमेन्ट समाव एखेबारे एगेन्स्ट थाबाय थाग्रा सासे सोद्रोमायानो जाबाय हाग्रामा महिलारि सार। बिथाङा माब्लाबाबो प्रमद बर' सारनि मुभमेन्टखौ सापर्ट होआखैमोन। सानजा फारसे गामिया जे हाबनांगौ बेखौ बिथाङा एसेबो गोजोननाय गैयामोन। दाख्लैबावै लासिं सिं भट बिनो थांदों। गोबां दुखुनांथाव बाथ्रा। दा सानजाहानि जाय गामियाव हाबग्रा सोद्रोमाफोर बिथांमोना मा मोखाङै भट होगोन बिनो? जुदि होयोब्ला बैसोर सोद्रोमाखौ मा बुंगोन आं बेखौ बुजिनो हाला। नाथाय बिथाङा 100% बड'लेण्ड जाया, 100% बड'लेण्ड गामिया सानजा फारसेनो हाबा आरो बेयाव जुदि बिटिआर रेकर्ड जादोंमोन, बिटिआर रेकर्डखौबो बिथाङा मानिया आरो इमप्लिमेन्ट खालामा। बे बाथ्राखौ बिथाङा होसिग्राव बाथ्रा बुंदोंमोन। बे भिडिअआ गोबां दं, निउस मिडियायाव साग्लोबसारनाय। बै बाथ्राखौ नोंथांमोना खोनासंब्ला बिखा गावो। बिथाङा जे मानो एसेबां सानजानि सोद्रोमाफोरखौ नेवसिगारदों आरो बड'लेण्डनि सिमांखौ बिथाङा मानो नासयनो नागिरदों, बेनो जाबाय बिथाङा गावनि पलिटिक्स शेयारनि थाखाय, गावनि गादिनि थाखाय, गावनि राजखान्थि बेनिफिटनि थाखाय। बेखौ नुनानै जोंनि बर' हारिनि गोबां इन्टेलेक्चुयेलफ्रा थानो हायासै। बेखौ नुनानै जोंनि बर' हारिनि गोबां रायजो राजाफ्रा थानो हायासै। बैखौ नुनानै जोंनि बर' हारिनि गोबां आफादनि दैदेनगिरिफ्रा सुखुनाय मोनासै। टिचार एस'सिएशन, ड्राइभार एस'सिएशन, अर्गानाइजेशननि दैदेनगिरिफोर, रायजो राजाफोर, गोबां दैदेनगिरिफ्रा सावरायलायबाय बिथांखौ बोरैहाय गाख्लायनो हागोन। एकमात्र गाख्लायनो हाग्रा सोद्रोमा दं बेयावहाय मानगोनां प्रमद बर' सार। दा बिथांखौ गाख्लायनोबा बिथाङा आफादाव दं आरो बिथाङाथ' चिफ जानो नागिरखायाखै। नाथाय बिथांखौ रायजो राजाफ्रा खुथार खावलायबाय, दैदेनगिरिफ्रा खुथार खावलायबाय। थाउजेन्ड्स अफ पिपल, थाउजेन्ड्स अफ बड' लिडार, थाउजेन्ड्स अफ इन्टेलेक्चुयेल बिथांमोनहा बिथांखौ खावलायबाय, आर'जलाइ होबाय। बिथाङा पलिटिक्सआव हाबनांगौ आरो हाग्रामाखौ गाख्लायनांगौ आरो बड'लेण्डखौ मोजां गोग्गो जौगालांहोनो थाखायबा नोंथाङा मासिखौ लानांगोन आरो बै बिटिआर रेकर्डखौ इमप्लिमेन्ट खालामजोबथारनो लुबैदोंब्ला नोंथाङा मासिखौ लानांगोन, नङाब्ला बिथाङा इमप्लिमेन्ट खालामनाय नङा। अपेनलि बिथाङा निउस मिडियायाव बुंदों, आर'जलाइ होबाय बिथांखौ थाउजेन्ड्स अफ पिपल। जाय मानसिया बर' हारिनि दैदेनगिरि, जाय मानसिया बर' हारिनि बर' हारिनि गांनाय उखैनायखौ सुफुंनो नाजाग्रा, सलिउसन खालामनो नाजाग्रा, बैसोर दैदेनगिरिफोरनि बाथ्राखौ बै दैदेनगिरिया बोरै गनायालासिनो थानो हागोन? रायजो राजाफ्रा बिथांनि न'खराव थाङो, गोबां गले थाङो, हांख्रायहैयो, खावलायहैयो, आर'जलाइ होयो, फनजों बुंहरो। जेराव बिथाङा रायजो राजानि दैदेनगिरि आरो रायजो राजाफ्रानो जुदि बिथांखौ जानो थिननायाव जुदि जायाब्ला, बोराबनाय जायोब्ला बैयावहायलाय बोरैहाय बिथाङा सुखुगोन? गोजोननाय नङा। जाय जेराव बिथाङा बुंदोंमोन, नाथाय बेखौ रायजो राजाफ्रानो बिथांखौ सोलायहोदों आरो रायजो राजाफ्रा बिथांखौ सासे पलिटिक्सआव लाबोनो थाखाय खावलायदों आरो पलिटिक्सआव फैबायबो आरो बिथांखौ रायजो राजाफ्रा चिफ बानायबायबो। दा बेयावलाय माथो गेरेन्टि जाखो? रायजो राजानि खावलायनाय, थाउजेन्ड्स अफ पिपल्सनि खावलायनाय, थाउजेन्ड्स अफ बड' इन्टेलेक्चुयेलनि लिडारफोरनि खावलायनाय, थाउजेन्ड्स अफ अर्गानाइजेशनफोरनि लिडार खावलायनाय। दा बिथांमोननि खावलायनायखौ मानगोनां प्रमद बर' सारा बोरैहाय नेवसिगारनो हालायखो? बिथाङा जेराव बिथांमोननि दैदेनगिरि आरो जुदि माखासे दैदेनगिरिफ्रानो बिथांखौ
बोराबोब्ला आरो बै बोराबनाय खामानिखौ मावोब्ला अब्ला बिथाङा गोबां मा होनदों हारिनि थाखाय खहा मावनाय बायदि बिथाङा फिल मोनगोन, जेराव बिथाङा आबसुनि दैदेनगिरि जानाय समाव खुथार गाबै गाबै बै बे आबसुनि फ्लेग मा होनो खुन्थियाखौ हमख्रबनानै गाबनानै बोजबदों। आं दिनै नोंखौ गारनो सानाखैमोन, आं दिनै नोंजोंनो दंमोन, नाथाय रायजो राजाफोरनि खावलायनायाव सिटुएसना आंखौ पलिटिक्स एबा राजखान्थियाव आंखौ हाबनो थाखाय खावलायबाय। सासे दुथां आखुनि थाखाय, सासे मा होनदों बर' हारिखौ खैफोदाव लांनो थाखाय बन्थं गोरा बायदि जाना थानाय बै सोद्रोमाखौ गाख्लायनो थाखाय रायजो राजाफोरा, थाउजेन्डस अफ बड' लिडारफ्रा, थाउजेन्डस अफ इन्टेलेक्सुयेल लिडारफ्रा आंखौ खावलायदांबाय। बे खावलायनायाव आङो बिथांमोननि एगेन्स्ट जानो हाया, बेबायदि हिसाबै थानो गोनां जादों। मानगोनां रायजो राजा नोंथांमोन। बेनो। थेंक इउ स' माच। खुलुमबाय। जै बर' हारिनि जै।